क'क्राझार प्रेस क्लाबा खौरांगिरि सिन' बसुमतारीखौ गोसोखांना मान बावदों। क'क्राझारनि खौरां बिजों फोलेरा दिनै रोंगौथि गोनां खौरांगिरि सिन' बसुमतारी बिथांनि 9थि थैनाय सानाव गोसोखांदों। क'क्राझार प्रेस क्लाबनि बानजायनायाव क'क्राझारनि खौरांगिरिफ्रा रुंसारि सिन' बसुमतारीनो बिबार बावो आरो बेनि उनाव 1 मिनिट दुखु फोरमायो। क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि किशोर सरकारा खौरां बुथुमनायनि फोथाराव रोंगौथि गोनां खौरांगिरिनि बिहोमाखौ गोसोखांदों। सिन' बसुमतारीया बड'लेण्ड हालामनि रादाब बुथुमनायनि सासे गोख्रों बिबानगिरिमोन। बयनिख्रुइबो गोजामसिन सोलिबाय थानाय बर' सानसेयारि खौरां बिलाइ बड'सा निउज डेलीनि बिगोमा आरो सुजुगिरि जानायनि अनगायैबो बिथाङा दुलाराय आसाम स्मल खौरां बिलाइ गौथुमनि आफादगिरि, प्रेस बिगोमा आफाद, क'क्राझारनि आफादगिरि, मेडिया ट्रास्ट, आसामनि ट्रास्टी आरो सा सानजा खौरां बिलाइ समाजनि सोद्रोमामोन। बिथाङा क'क्राझार प्रेस क्लाबनि गायसनगिरिबोमोन। चिरां जिल्लानि कासिकट्रा बौलागुरि गामियाव जोनोम मोननाय सिन' बसुमतारीया भारतीय दाजों होजानाय डक्टर आम्बेडकार फेल'शिप बान्था 2005 मोनगिरिमोन। गिबियावनो जोङो जे सिन' बसुमतारी सार बिनि दिनै 9th डेथ एनिभार्सारि जों बिथांखौहाय प्रेस क्लाबनि जानानै जोङो अबंलावरिनि उनाव जाहाथे बिथाङा जेरावखि थाया माने आलो गोजोनै थानो हायो बिनियाव जोङो आरज गाबो। जोङो बिथांनि जे बर' खौरांनि जे बिहोमा जों बेखौ अरायबो जों बावनो हाया। बिथाङा सासे गोग्गो गागि खौरांगिरिल' नङामोन, बिथाङा बे बड'सा जे खौरां लाइबिनिबो बे मालिकमोन। बिनि अनगायैबो बिथाङा बे अल आसाम स्मल निउस पेपार एस'सिएशन बियो प्रेसिडेन्टमोन। बेजों लोगोसे बियो जे मिडिया ट्रास्ट गुवाहाटीयावहाय मोनसे मिडिया ट्रास्ट दङ बिनिबो बियो फाउन्डार मेम्बारमोन आरो नर्थ इस्ट निउस पेपार एस'सिएशन बेजोंबो बे लोब्बा दंमोन आरो जोंनि जे क'क्राझार प्रेस क्लाबजोंबो बियो बे गायसनगिरिमोन। आरो खालि खौरां बिजोङावल' नङामोन, बिथाङा बेजों लोगोसे सासे अल इन्डिया रेडिअ'आवहायबो बिथांनि माखासे गान दिनैसिमबो जे रायजो राजानि गेजेरावहाय जोबोद दाबो पपुलार आरो जों बेखौ गोसोआव लाखिनायादि बिथाङा माखासे जोंनि जे लाइस्रि निउस पेपार एबा जों मेगाजिन जेरैहाय माने बर'नि जेरैहाय आर'नाइ निउस पेपार दंमोन, बिथाङा बेखौबो दिहुनदोंमोन। बिनि उनावहाय बे लासै लासैनो बड'सा बे जों दा बड'सा बर'नि जे लार्जेस्ट पाब्लिकेशन जे निउस पेपार बिनिबो माने बे बिगोमा आरो बिनिनो एडिटरमोन बिथाङा। दा जोङो आरो बुंनांगोन जे बर'आ जे 8th शिड्युल बर' लेंगुवेजआ जे हाबदों बिथांनि जोबोद बिहोमा दङ। जों बिथांखौहाय जोङो अरायबो गोसोखांनाया मोजां आरो जोङो बेबायदि हिसाबैनो दिनै जोङो प्रेस क्लाबा बेखौ बिथांखौ गोसोखांनानै जोङो बिथांनि थाखाय जोङो आरज गाबदों एबा 1 मिनिट जे जों प्रग्राम बानायदों बेखौ जों बानायदों। আজি আমি ইয়াত সবে একত্ৰিত হৈছোঁ আমাৰ স্বৰ্গীয় চিনু বসুমতাৰী তাৰ আজি 9th ডেথ এনিভাৰ্চাৰী। তো চিনু বসুমতাৰীৰ নামটো আমি ল'লে অকল চিনু বসুমতাৰী বুলি ক'লেই নহ'ব। তাই এজন ছ'চিয়েল ৱৰ্কাৰ আছিল, এজন নিউজ পাৰ্চন আছিল, নিউজৰ এডিটৰ, এটা পেপাৰ বড়োচা পেপাৰৰ তাই এডিটৰে আছিল আৰু বিভিন্ন তাৰ জীৱনৰ সময়ত ই মানে গোটেই অসম আৰু গোটেই ভাৰতবৰ্ষৰ বিভিন্ন সংবাদ প্ৰতিষ্ঠানৰ লগত তাই ওতপ্ৰোতভাৱে জড়িত আছিল আৰু তাৰ সদায় এটা মানে আমি দেখা পাইছিলোঁ যে ৰিপৰ্টাৰ বা এই সাংবাদিকৰ ৱেলফেয়াৰৰ কাৰণে কি কৰিব পাৰে কি নকৰে সেইবিলাক লৈ সদায় চিন্তা কৰি গৈছিল আৰু তাৰ যে কণ্ট্ৰিবিউশ্যন আমি কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰোঁ। সেইকাৰণে আজি আমি মুঠে মিলিত যে আজি তাৰ বিদেহী আত্মাৰ শান্তিৰ কাৰণে আমি একত্ৰিত হৈ তাক শ্ৰদ্ধাঞ্জলি দিলোঁ। আমি আশা কৰোঁ তাৰ ফেমিলি মেম্বাৰ্ছ পৰিয়ালৰ চবে যাতে ভালকৈ থাকে। আমাৰ বাবে আমি এইখিনি সংবাদ জগতৰ কৰ্মীসকল, যুৱ যুৱতী বা নৱপ্ৰজন্মসকলে চিনু বসুমতাৰী সদায় স্মৃতিৰ কাৰণে মনত আহিব লাগে বুলি আপুনি ক'ব। হয়, এইটোৱে আমি কৈছোঁ যে চিনু বসুমতাৰী অকল এটা নামেই নহয়, হি ইজ এ ইনষ্টিটিউশ্যন, যে তাৰ নামেই অনেক। আমি গোটেই অসমত বা ভাৰতবৰ্ষত সাংবাদিক বড়োলেণ্ড এৰিয়াত সাংবাদিক বুলি ক'লে চিনু বসুমতাৰীৰ নামটো সদায় আগত আহে। কাৰণ সংবাদ জগতৰ লগত তাৰ যিটো কৰ্ম যে নিষ্ঠাবান
বা নিষ্ঠাভাৱে যি ই কৰ্মটো কৰি গৈছিল সেইকাৰণে সদায় আদৰণীয় হৈ থাকিব আৰু তাৰ আইডিঅ'লজি ফ'ল' কৰি পেলাই আমি যাতে সদায় চলিব পাৰোঁ মই সেইখিনি আশা কৰিম কাৰণ এই আজি আমাৰ এই য'ত আমি থিয় হৈ আছোঁ আজি তাক শ্ৰদ্ধা নিবেদন কৰিছোঁ এই কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবৰ মাটি চাটি প্ৰেছ ক্লাবৰ হেৰিৰ কাৰণে এই চিনু বসুমতাৰীৰ নামটোৱে আগত আহে কাৰণ তাৰ মানে অনবদ্য চেষ্টাত আজি আমাৰ এইখিনি আমি ইয়াত থিয় হ'ব পাৰিছোঁ তো আমি সদায় মনত ৰাখিবই লাগিব सेरफांगुरि बाजार शोरूमा क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धमाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।